Hi guys. Ada guys. Bro-ko sapor langbaय था आरो sapor होदो गोबाङानो sapor होदो आरो sapor नांबावगोन नङा होमबा bro? आरो bro जोबोर खस्थ' खालामदो दे आं मिथिगो मानो होनबा आंबो बुहुत खालामबाय थायो ना इदि जाय इउटिउब खालामो इगो मोनखाथारो सब खस्थ' खालामखानांगौ सिनायनायथ' आदामोनखौ नुखाबायनो जाखायो बेखौ सिनायखायो बयबो सिनायखायो होमबा आदाया दा मोजां नुगोन इयो आंनि आरो माबा बोर साबस्रिनाय मोजां थामानो जाबाय आदाया फंबाय होमबा थेंक इउ हो दे फंबायखौ आङो दोनथ'बाय माने गालांथ'बाय आरो आं हारसिं थांसै नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय फंबायखौ बाय नोंथांमोना सासे खोनासंनो साउन्डखौ माबायदि हेलो फ्रेंड्स आंनि भिडिअ नायना मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो गासिबो आंनि नुकुल ब्लग चेनेलाव बरायनाय जाबाय थ' गाइस नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आरोना थ' फ्रेंड्स ओमफ्राय दा आङो गिबियावनो भिडिअखौ स्टार्ट खालामियावनो आङो दैमु आदाखौ लोगो हमग्रोनि आरोना बिथाङा अदालगुरिनिफ्राय फैगासिनो दोङो ओमफ्राय दा क'क्राझाराव थांनायदो आरोना बिथाङा बिखौ आङो टाउनफोराव लोगो हमग्रोगोन ओमफ्राय लोगो हमनायनि उनाव आङो नोंथांमोननो अके गाइस ओमफ्राय दा नै आङो दैमु आदाखौ लोगो मोनबाय दैमु आदाया दा क'क्राझाराव थांनायदोंमोन आरोना ओमफ्राय क'क्राझाराव थांनाय समावनो आङो तामुलपुराव लोगो हमगोन होननानै आं दा दैमु आदाखौ लोगो हमबाय नोंथांमोननो खोन्थिनि नोंथांमोन आं दायो बाक्सायाव दङ आरोना फंबायमोननि जायगायाव बाक्सा डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय मटंगासब ओरै माने डिमाकुसि जाना फैबाय आं डाइरेक्ट माने बाहेराथिं थाङासै आरो ओरै गोजान जायो नालाय लामाया सप्ताह जायो बेनिफ्राय फंबायखौ लोगो मोनबाय गोजोननाय मोनबाय नोंथांमोना फंबायखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो आंनि डिसक्रिपसनाव फंबायनि लिंक होनानै दोनदों आदाया जायगा देखायगोन आरो न' जायगा देखायगोन आं क'क्राझारनि जायगाफोरखौ देखायगोन बिसमुरि मा मुरि माबा माबि मोजां जायगा दं आरो आङो आदाखौ आं बिराद मोजां मोनदों खिन्थु आदानि चेनेलखौ नायखायो दा आदाया अदालगुरिनिफ्राय दा क'क्राझाराव थांनायदो आरोना ओमफ्राय एसे फुङावनो मान अखासियासो रेनकट गाननानै फैदो 6टा बाजियावनो फैदोंमोन आरोना 6टायाव फैदोंमोन आं दायो 8टा दाइन जाबाय 8टायाव मोनफैदों आं 2 घन्टाल' लादों ओमफ्राय गोबां अखा सिजादों अखायाथ' सिदों बहुद माने जेबो सियाखै आरोना नोंथांमोना नुखादों रेनकट गानबाय आङो सियासै आदाया बिराद खस्थ' खालामनानै फैबाय अदालगुरिनिफ्राय ओमफ्राय टाउनफोराव दा मोनफैबाय अब्लाबो दाबो अखा फिसा दंबावो आरो ओमफ्राय दा बिथाङा आदायाबो बया खस्थ' खालामनानै थांसिगोन आरो माबा क'क्राझाराव लासै मोजां थांबानो जाबाय आदाया फंबाय होमबा थेंक इउ हो दे फंबायखौ आङो दोनथ'बाय माने गालांथ'बाय आरो आं हारसिं थांसै नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय फंबायखौ बाय लाभ इउ गाइस बाय दा आदाया क'क्राझाराव थांसिगोन आरो ओमफ्राय आंनिया तामुलपुर नालाय आं ओरैहाय न'आव थांसै ओमफ्राय आदाया ओरैहाय थांसिगोन आरो थ' गाइस नोंथांमोना आरो आंनि भिडिअखौ नायलायबाय थादो अके गाइस ओमफ्राय दा नै आङो दैमु आदाखौ लोगो हमखांबाय ओमफ्राय दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै माने आङो V3 R15 V3 Bs6 निउ मडेल ओमफ्राय बिनि रिभिउ खालामनो नागिरदों आरोना नोंथांमोननि सिगाङाव देखायनो नागिरदों थ' गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामैनि गेजेरावनो आङो गारिनि मालिकखौ आङो सोंग्रोनि आरोना ओरैनो गारिखौ नोङो डाइरेक्ट लानाय ना ओरैनो फाइनेन्सआव लानायमोन केस लाखादो आरो ओरैनो बेसेबांसो गोलैनाय 1,80,000 1,80,000 ना ओमफ्राय ओरैनो बेसेसो दिन जाखो आरो लानाया जाबाय 12 तारिख लादोंमोन 12 तारिखनो 10 दिनसो ओरैबायदि जाबाय आरोना ओमफ्राय ओरैनो दा बेसेसो माइलेज होयो ओरैनो गारिया 40-43 बिदि होबाय थादों आरो ना थिगैनो दङ आरो थ' गाइस दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ ओरैनो दा माइलेजआ 40 ओमफ्राय 40नि सायाव होगासिनो दङ आरोना ओरैनोथ' पिकआपखौ माबाथ'वाखैनो ओरैनो बेसेबांसो माबाखो 80 थांबाय 80 होबाय ना पिकआप थिगैनो दङ दे ओके गाइस नोंथांमोननो गिबियावनो बेसेबां रानिं जाखो नोंथांमोननो खोन्थिग्रोनि
नोंथांमोना नायना लाबानो जाबाय 313 किल'मिटार रानिं जाबाय आरोना ओमफ्राय थावा काटा मोनबा दङ आरोना गाइस दा नैबे गासिबो B6 निउ मडेलनिया माने नैबे सब LED आरोना लाइटआ गासिबो LED नोंथांमोना नायनो हागोन माबायदि भिउखौ LED जों आरोना लाइटआ सिगांनियाबो बेनिफ्राय दानियाथ' नोंथांमोना मिथिखायो जानांगौ सिगांनिगाले सब ABS गोजानो होननानै ओमफ्राय उनथिंबो ABS दानिया V3 B6 मडेला नोंथांमोना नायनो हागोन इखौ माबायदि सिगांथिंबो B6 जायो आरोना ABSआ ओमफ्राय उननियाबो जायो आरोना V3 फोरनिया दा नैबे B6 निउ मडेल ओंखारनायफोरनिया सब ABS गोजा आरोना नोंथांमोना नायनो हागोन आरो माबायदि गोदानखा आरोना गारिया पुरा हिटखा आरो V3 खौथ' ओरैनो बम सालिया नुखायो आरो मजा नुखायो गारिखौ नोंथांमोना बेकग्राउन्डखौ नायनो हागोन माबायदि ओमफ्राय आगोलनि साय माने कालारा एसे बेलेग आरोना आगोलनिया बाय नर्मेलमोन कालारा ओमफ्राय दानिया कालारखौ बाय साफा एकदम कालारिं खालामना होदो आरोना ओमफ्राय रिंआवबो बरिया कालारिं आरोना ओमफ्राय नोंथांमोननो आङो साउन्डआ माबायदि खोनायो नोंथांमोननो आङो खोन्थिनानै देखायनाय आरोना नोंथांमोना खोन्थाय खोनासं साउन्डखौ माबायदि गाइस माने साउन्डआ आगोलनिफ्राय एसे बेलेग मानो होनब्ला आगोलनिया साउन्डआ बाय बेलेग टाइपनि गाबमोन नैबे बाय गथा गथा गाबदो आरोना साउन्डआ माने मजबुत गाबदो आरोना साउन्डआ नोंथांमोनाथ' खोनाखाबाय माबायदि बेनो आरोना बास ओमफ्राय ओके फ्रेन्ड्स ओमफ्राय दा आङो नै गिबि ब्लगार दाखौ लोगो मोनबाय थ' गाइस नोंथांमोना नायनो हागोन आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ नै हाय गाइस दिनै आङो नैबे ब्रमोननि एरियायाव दंफैयो एसे खामानि दं आंनिया ओंखायनो फैदों आङो ओमफ्राय दा ब्रमोनखौ लोगो मोननानै गाहाम नांलायबाय इउटुब ब्रमोना आं फैदों होननानै मिथिनानै आंखौ इयाव माने लोगो हमफैदो ओंखायनो आं जोबोर गाहाम नांदों आंनि गोसोआ जोबोर गाहाम नांदों गाइस हेपि येस आरो गाइस ब्रखौ सापर्ट होलांबाय था आरो सापर्ट होदो गोबाङानो सापर्ट होदो आरो सापर्ट नांबावगोन नङा होमबा ब्र आरो ब्रआ जोबोर खस्थ' खालामदो दे आं मिथिगौ मानो होनबा आंबो बुहुत खालामबाय थायोना इदि जाय इउटुब खालामो इगाव मोनखाथारो सब खस्थ' खालामखानांगौ इउटुब ओंखायनो नोंथांमोना गासिबो खौसे जानानै अनलायबानो जाबाय दे गाइस दे गाइस ओमफ्राय आदाखौबो अनबानो जाबाय थेंक इउ ओमफ्राय नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक होदो आरो जाय नोंथांमोना गोदानै फैदों आंनि चेनेलाव नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामदो थाबैनो 2K खालामना हो गाइस आरो बाहायल'सो नांगौ 2K जानो नोंथांमोना थाबैनो 2K खालामना हो दिनै भिडिअ एसेयावनो जोब्बाय गाइस बाय बाय